हाय लोगोफोर गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन स' थुदो बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै नोंसोरजों भाइराल खालामजायै जायै दाना आंहासो बयफ्रेन्डजों ब्रेकआप खालामजालायलायबाय धै नोंसोर गावनो गाव भाइराल खालामनानै लागोन ओमफ्राय मालायखौ मानो दुसियो नोंसोरो दाना सोर गोसो मोननांगौ आंखौ आरे लांगोन आब' नों माने एसेबां टेनसन लादों हा आरे एथ'बां बोराय बुरिफोरानो लांलाय खारलाय जागासिनो दं आरो नोंलाय सिख्लाबावसो मानो टेनसन लादों नोंलाय नोंखौ बै बोराय हौवाफोरानो बिदिनो लाना खारगोन दायो जोंहा नायदो जंगल में मंगल है भाई जंगल में मंगल है दं खर' गाज्रि हिनजावा नाय आसोला खिबुआव फुनलाक फाग्लिखौ थाम नाय आसोला खिबुआव फुनलाक फाग्लिखौ थाम आरे भाई एसे अपेनाय मानो खालामबाय दंब्रा नोंलाय जंगल में मंगलखौलाय एसे आन्दोआव बानाय एसे थाखोमानानै बानाय जों एसे लाजिनाय मोनोना नुबाथाय अबे साले खिबुआव मोजां ओमफ्राय खिथुआबो नै माने भिउ मोननो थाखायनो गावनि हिन्जावखौनो माने फाथोबारियाव लांनानै जंगल में मंगल कर रहा है भाई रांख्रबख्रबनो जायालै बेजों हिनजावजों रांख्रबख्रबनो सिगाङाव लोदोमोन आरे भाई बेफोरखौ मा देखायनो सानदों नोङो मानसिफोरनि सिगाङाव मा देखायनो सानदों लासिंसिंनो एसेबो लाजिनो मोनासै नामाब्रा नोंलाय भाई हा थ' गावनि हिन्जावखौनो गावनो भिडिअ रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड होनो माबायदि मोनदों नों जेनेबा गावखौनो गाव एसेबो लाजिनो मोनासै होनबा बै नुग्राफोरासो लाजिगासिनो मिथिबायना बै बेफोरसो लाजिगासिनो माने समझ रहे हो आप आरे बर'फोरनि गेजेरावबोदि एसेबां मोसानो गोरों गोरा सिख्लाफोर दङ आं मालाबाबो सानाखैमोन आरो नुफेराखैमोनबोदो बेफोरबायदि जिलापि डेन्स मोसानाय नायनानै लाग्रोदो एसे डेन्सखौ बर'नि गेजेराव दिनैसिमहालागै बेफोरबायदि जिलापि डेन्स मोसानो हानाय सुबुं रावबो जोनोम जायाखै नाथाय बे आइजोखौ नाय एक्सुवेलि बे आइजोआ आंनि हिसाबैथ' एवार्डस मोननांगौ